दिनैनि बे मोनाबिलि समाव प्रेस मिट बिथांमोनखौ लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा दहाय सानजौफुआवसो जोङो BTR नि सोमोन्दै रायलायनायाव जोंहा जोङो दिनैनि सनापुर गाव पन्सायतनि आफादगिरिनि बिसाय रबि नार्जारीखौ लेंहरनानै जोङो 7टा गामिजों जयै सावरायलायदों मोजांनि थाखाय जोङो मिथिनो मोनदों जे गोजौनिफ्राय बा जायनोखि BTR आव सोनो थाखाय थाबायगासिनो दङ बिथांमोना जोंनि इनफरमेसन हरदों जे जोंनि सनापुर गाव पन्सायतनि दानि गोदानै मोननाय प्रेसिडेन्ट बिथाङा जोंनि बे 4 नं वार्डनि 6टा गामि आरो 7 नं वार्डनि 10 गामि बिथांमोनखौ बा बे गामिखौ BTR आव सोनाङा होननानै अबजेक्सन हैदों होननानै जों मिथिदों दा जों बिनिखायनो बे अबजेक्सनखौ लानानै जों 7टा गामिनि रायजो राजा बिदिनो गावबुराफोर बिथांमोनखौ लानानै जों जयै सावरायनाय जादों जोंनि नैबे नारेंगुरी ब्रह्म मन्दिरनि जिरायसालियाव दा बेवहाय बिथाङा बुंदों आङो कमप्लेनखौ हैयाखै नोंथांमोना नायनो हागोन आरो आङो रायजो राजाफ्रा सावरायलायनानै बुंदोंमोन नोंथाङा जुदि हैयाखैब्ला जोंनो एनअसिखौ हो बिथाङाबो बुंबाय दे जाबाय आं एनअसिखौ होलांगोन बेबायदि खोथा रायलायनानै मोजां मिलायलायनानै जोबनायसै समाव गावबो बिथाङा रायजोनिफ्राय आरो फिन बिदिनो एनअसि बिफिननायाव रायजो राजाफ्रा मानो एनअसि नांगौ पन्सायतआथ' रायजो राजानि नङा बेखौथ' जोङो नांगौ होननानै बा बिथांनो जों होनो हाया बे हिसाबै बिथाङा मा सानखो होगोन होननानै थांबाय न'आव दा रायजो राजाफ्रा एप्लिकेसनखौ लिरबाय जों BTR आव थागोन होननानै दा बेवहाय बिथाङा थांनायाव बिथाङा न'आव गैयामोन आरो फन हरनानै सोंबाय एनअसिखौ नोंथाङा मानो होलांदिया बा साइनखौ मानो होदिया बेवहाय बुंबाय जे आङो हाइकमान्डनि अर्डार नङाबा एनअसिखौ होनो हाया होननानै बुंबाय आरो बिनि उनाव बिथाङा फरायसा आफादखौ ओरैबायदि बुंदों जे फरायसा आफादानो थुनलायनानै हरदों बे 7टा गामिनो नाथाय मालाबाबो फरायसा आफादा बे 7टा गामिनो थुनजुलायनानै हराखै मानोना बिसोर इनफरमेसनखौल' हरदों जे नोंथांमोननि गामिया ओरैबायदि गामिया BTR निफ्राय दानख' जासिगोन आरो जाय बिथांमोना नुदों उदालगुरिनिफ्राय ADC फैदोंमोन बेवहाय माने ADC फैनायनि जाहोना जाहैबाय जाय गामिया बा गुबुन हारिया BTR आव हाबफ्लांनानै बा गोग्लैफ्लांनानै थानायाव माने जों BTR आव थाया होननानै बुंनायाव बिथांमोना दरसे दरनै गामिया बबेबा गुबुन हारिजों नांजाबनाय बा गुबुन हारिया जों थाया होननानै कमप्लेनखौ हैदों दा बियो बेखौ बुजियाखै जे हियारिं खालामफैनाया जाहैबाय जायहा BTR आव थाया बिनि थाखायसो फैदों दा बिथाङा बे हियारिं फैनायाव बा थायैफोरनि फैनायाव बिथाङा जोंनि बे केन्द्रनि बा सनापुर गाव पन्सायतनि भटार तालिकाखौ लांनानै बेवहाय हाबसननानै हैदों बिथाङा बुंदों जे आं होआखै खिन्थु जों बुजिदों रायजो राजाया बे दिनै जाय थाया BTR आव बिथांमोननि हियारिं फैनायाव थायैनिसो हियारिं फैदों सोरबा थानायनि हियारिं फैयाखै बेवहाय बिथाङा हाबसननानै बे डाटाखौ हैनो नाङामोन दा जों नुदों आरो जों खोनादों दा बे डाटायाव मा लिरदों BTR भार्सेस पन्सायत अब्ला बियो जुदि कमप्लेन नङामोनब्ला बेबायदि लिरनो गोनांथि गैयामोन आरो बिथाङा बेबायदि हारिनि मावग्रा फरायसा आफादखौ थुनलायनानै हरदों बे 7खान गामियाव बेबायदि बरनाम होनो मोननाय नङा आरो होनाङा आरो बिनिफ्राय दा जोङो बावैसो खोनानो मोनदों जाय बिथांमोना जोंनि गामियाव बा थानानै मिथिनायखौ खोन्थाफैनायखौ केसबो हैदों होननानै जोङो खोनादों नाथाय नंगौना नङा जुदि बिथाङा केसखौ होमारदोंब्ला बे थाबैनो उथायनानै लाफिननांगौ आरो बिथाङा उथायाब्ला केसखौ होमारनानै जुदि उथायाब्ला गासैबो रायजो राजा बे 7खान गामिनि रायजो राजाफोरखौ केस होनांगौ खिन्थु सोरबा सानैल' बेक्तिया बेवहाय कमप्लेन खालामदों होननानै बे 7खान गामिनि रायजोफोरखौ थुनजुलायनानै होआखै बिथांमोनाबो आरो एबसुआबो जोंनो थुनजुलायनानै होआखै मानोना जोङो मात्र मोनदों इनफरमेसनखौ सनापुर गाव पन्सायतनि 7खान गामियाल'नो BTR निफ्राय दानख' जासिगोन बे खोथाखौ जोङो मिथिनानै बे 7खान गामिया गावबुरा सेक्रेटारि रायजो राजा गासैबो ज' जानानै सावरायलायनायनि गेजेराव जोङो दिनैनि मांसाखौ लाबोनो सानदोंमोन दा बिथाङा गोरोन्थि जादों जोङो दिनै 1986 मायथाइनिफ्रायनो बड'लेण्ड नांगौ होननानै बेसेबांबा सोमावसारदों सोरबाया आर्मिजों बुथारजादों सोरबाया पुलिसजों गावथारजादों सोरबाया न'खरनि बिसि फिसा गोमाजादों न' बां सावजादों बेसेबां लस जादों बेनिखायनो जोङो दिनै BTR आव थानो होननानै आन्दलन जायै दिनैसिम सफैबाय BTR हाबनायनि लामायाव फैबाय सिगाङाव BSc एकर्ड जादोंबाबो जों थालांबाय आरो नैथि बाराव BTC एकर्ड जादोंब्लाबो जों बहाय थालांबाय दा जोबथायाव BTR एकर्ड जादों बे BTR एकर्डआव बबे बर' गामिया हाबनांगौ बे हाबनांगौ हिसाबै दफायाव लिरनाय दं हिसाबै जोंखौ दिनै BTR आव सोनायनि लामायाव फैनायखाय जोंखौ सोसननो नागिरदोंमोन दा बिनि बेलायाव आं बेखौनो बुङो
बिथाङा गावनि हारिनि होननानै आरो बे पन्सायतआव गासैबो बे सनापुर पन्सायतनि रायजो राजाफ्रानो गावखौ मोजां मानसि मोजां मावगोन होननानै दिनै बिथांखौ देरहाहोहरदों। नाथाय देरहानायनि उनाव दिनै BTR हाबनोसै समाव बिथाङा बे गफुर हालामनि रायजो राजाफोरखौ दुखुआ मेगनाव मोदै गोसो गोरबोआव दुखु होनाया बिथांनि बिराद गोरोन्थि जादों। दा बेनिखायनो आं बिथांखौ खावलायदों दिनै बिथाङा बबेबा थांनानै केस होदोंब्ला सोरबा व्यक्तिखौ केस होदोंब्ला बिथांमोनखौ केस होनो मोना, बिथाङा उथायफिननांगौ। गतिके केस होनोबा बे सातथाम गामिनि रायजो राजाखौ गासैखौबो केस होनांगौ। आं एप्लिकेशनखौ दहाय बियो फोरमान गावनि सिमान जादों जे आङो बेबायदि लिराखै, आङो BTRआव थाया होननानै आं बेबायदि लिराखै। बास बेबायदि लिराखैबा जोंबो रायजोफ्रा फोथायदों, जों हमनानै मोनबाय बियो NOC होनो होननानै दिनै मानो खारखुमाखो आरो सोरखौबा सोरबा व्यक्तिखौ मानो बियो केस होनो मोनखो। दा बेवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय जे बियो बरंसो कमप्लेनखौ हैमारदों, BTRआव थाया होननानै बे कमप्लेनखौ हैमारदों होननानै जोङो दिनै बुजिबाय। राहायाथ' बेनो आं जोबनायाव बुंबाय, राहाया बेनो सोरबा व्यक्तिखौ जुदि केस होदोंब्ला बिथाङा बे केसखौ उथायनांगौ, बे बिथांमोनखौ उदां खालामनांगौ केस होमारदोंब्ला। खिन्थु केस होनोब्ला गासैबो रायजो राजा सातखान गामिनि रायजो राजाखौ केस होनांगौ। एसनाथ' जुदि बिथाङा केसखौ होमारदोंबा जोङो बिथाङाबो जेरै आयेनजों थांगोन, जोंबो बिनिफ्राय बांसिन आयेनजों थांगोन। दम हैयाखै बेखौ रावबो आं बुंनो हायो, रावबो बिनि न'आव थाङाखै। मैयानिफ्राय बे खोथाखौ जों मिथिदों, बावहाय मैयानो जोङो खना खनि जालायदों, सातथाम गामिनो जोङो खबर हरलायदों, बिसोरबो मिथिदों ओरैबायदि जादों, नोंसोरलाय मिथिदों, जोंबो मिथिदों। बेबायदि बाथ्राखौ जोङो सावरायलायनानै मबाइलजों माने दिनैहाय ज' जादों आरो बेवहाय रावनिबो माबा गैया। आरो सोरबाया बुंनो हागौ, सोरबा खोथाफोरखौ खोनानानै बुंनो हागौ बायदि बायदि, खिन्थु बिनि न'आव रावबो रायजो राजाफ्रा नुजाहैयाखै। बिनि सायावथ' बेबो नंखायसो बाथ्रा बुंदों, बेबो फान्दायदोंसो आं होनना बुंनो हायो। दिनै सोरबा व्यक्तिया प्राइभेटै दंहरदोंब्लाबो जोंनि बे रायजो राजानिखि सावरायनाय बेवहाय बिनि गेजेराव रावबो माबा हराखै। नै दहायसो बिथाङा NOC होनो गोनाङाव बिथांखौ फन हरदोंमोन, बिथाङा बुंहरबाय आं दिनै होनो हानाय नङा, आङो हाइकमान्डआव अर्डार लाबासो आङो NOCखौ होनो हागोन होननानै बिथाङा बुंहरदों। बेवहाय रावबो थांनानै बिथांखौ जेबो दमहैयाखै, बिनि न'आव थाङाखैबो। प्रेस मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों, आङो गरायमारि गामिनि सेक्रेटारि, आंनि मुङा लाहाराम बसुमतारी। आं बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायनो सानदों, जोङो जोंनि बे BTR हाबसननायनि गेजेराव जों गोबां गुलुं गुजुं खोनानायनि गेजेरजों बे जोंनि गेजेराव सातथा गामिया गोबांथार गुलुं गुजुं जाफुंबाय थादों। बे जानायनि गेजेराव जों दिनै सातथा गामिजों गासैबो जों गावब्रा सेक्रेटारि जोङो मैयानि गेजेराव कनफ्राम जालायनानै दिनै बे नारेंगुरि ब्रह्म मन्दिर बे नब्लाङाव जोङो जिरायनानै दिनै जों बे सावरायमेलखौ लादों। जाय बे गुलुं गुजुङाव जों खोनाबाय थादों, जोंहा रबि नार्जारी आरो बिनि बिसि पन्सायतनि जाबाय थानाय प्रेसिडेन्ट ईशा नार्जारीया बे BTRआव हाबा होननानै बिथाङा जोंखौ बे सातथा गामिखौ हाबनो हाबा होननानै बे बर्थमान बे जोंखौ हाया होननानै बुंहैदों। दा बिनि गेजेराव जों गुलुं गुजुं माखासे नटिफाइ फैबाय थानायाव जोंहा गोबां रायजोआ गुलुं गुफुं जाबाय थादों। दा बिनि गेजेरजों नंमारगौना नंमारा जों बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ लिंहरनानै जों बिथं भाबै जों रायलायनानै दिनै सानजौफुनि बे 10 रिंगायाव जोङो बे मेलखौ जादोंमोन। निश्चय बिथाङाबो जोंजोंनो एटेन्ड जाफैदों। दा बेवहाय जोङो बिथांनाव सोंना मोनदों, बिथाङा अलरेडि होआखै होनबाय थादोंमोन, आरो होआखैब्ला बेबायदि जोंनाव बारे बारे जोंनि बे गुबुंले बारहावाया बारबाय थानाय माबोरैहाय बारदों बेखौ जोंनि माखासे जोङो इन्टेलिजेन्सफ्रा जों सोंनायाव बिथाङा बुंदों जे MLA निफ्राय फरा लानानै बे सातथा गामिनि भटार लिस्टखौ लानानै बे जाबनानै बियो होदों, अलरेडि बेखौ गाव सिखार जादों। नाथाय बे सातथा गामिनि भटार लिस्टखौ जाबनानै बे सायाव MLA नि फरा लानानै मा लिरदों बेखौ जों साखार भाबै बिथांनाव बिदोंमोन, बिथाङा होआखै। बे निश्चय नंगौ। दा बेवहाय जों गोबाङैनो जों बे खोथाखौ बिथांनाव सोंबाय थादोंमोन, बिथाङा नायनोबो बिदोंमोन, बिथाङा लाबाखै बुंबाय थादों। दा बेयाव लास्टआव बे बिथाङा बुंदों आङो बे सातखान गामिनि जिथु भटारखौ लानानै आङो होदोंमोन, बे नंगौ।
नाथाय आङो बे सातखान गामिखौ BTR आव थानाङा होननानै आं जेबो बुङाखै आरो BTR आव हाबफैनायखौ आं मोजां मोनदों आं बेबायदि खोथाखौ बुंबाय थादों नाथाय बे गावनि खोथा नंगौना नङा बेखौ बे थगायदों सानदोंना मा सानदों बेखौ बुंबाय थादों आरो फारसेथिं बे बर' फरायसानि आफादनि सायाव बे माखासे खोथाखौ बुंबाय थादों नंगौ बर' फरायसाला जोंनि गामि गामि हाबनानै बे खोथाखौ बुंफैयाखै जों गुलुं गुबुं खोबाय थानायाव जोंनि बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे जास्ट नटिफाइ जोंनो हरदों बिसोरो जेनेबा खोन्थाहरदों बे गामि दरबा गामिया थालांबावसिगोन ओरैबायदि केस होबाय थादों बेबायदिखौ होनायाव जों दिनै नंमारगौना नंमारा बे खोथाखौ लानानै जों दिनै 7था गामिजों जों दिनै सावरायमेल लादों बे सावरायमेलाव निश्चय बिथांनाव सोंना मोनबाय नंमारगौ बिथाङा बे 7था गामिनि भटार लिस्टखौ होनानै जे बिथाङा जि सायाव MLA नि फर लानानै होदों बेखौ जों बिनायाव बियो नायनो होआखै दिनैबो निश्चय आरो दिनै बे जोङो बारे बारे बेखौ जोङो रायजो 7था गामिजों खुनु दावराव दावसि गैयाजाजा माने समान मिलायनानै मोनसे निमांसाजों जोङो मोजाङै जों सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ जोङो रावबो रायनाय माबा मोनसे खालामालाबासिनो जों मोनसे जों बे फर्जायाव फैनानै बिथांनाव जों NOC बिदोंमोन बिथाङा NOC खौबो होनो नाजादोंमोन होगोन होनना बुंदोंमोन नाथाय NOC खौ गावनि जिथु हिनजावासो प्रेसिडेन्ट हिसाबै हिनजाव फैनो हायाखै आरो सिगाङाबो पन्सायतआव दं हिसाबै बे दहायो दा होगोन होनना बुंदोंमोन दा बेयाव जोङो दहायनि लिरखांनानै जोङो बे बिथांनि न'आव थांनायाव बिथांखौ जों लोगो मोनहैयासै आरो लोगो मोनैनि गेजेराव फन हरनायनि गेजेराव बिथाङा हाइ खामानि खुनु निर्देश मोनाबा आङो बेयाव NOC आव साइन होनो हाया बे खोथाखौ बुंबावनायाव जों दा आरोबाव गुलुं गुसुं जोंनि गोसोआव माने जों माने आख' फाख' मोनबावबाय निश्चय बिथाङा होमारदों जों बेखौ मोनसे सानना लाबाय आरो खोनाबावबाय जोङो बिथांनियाव थांना फैनानै जोङो NOC सार्टिफिकेटआव जों साइनबो मोनासै आरोबाव सानै मानसिखौ बे केस होदों होननानै बे दहाय जोङो दसेनि उनाव जोङो बे प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो खोनाफिनबावबाय आरो फ्राय बेखौ इनफरमेसन मोनदों होननानै जों सानना लाबावबाय आচ্ছা जोङो बिथांखौ इसेबां मोजां बुंसेयावबो बिथाङा इसेबां 7था गामिनि गावबुरा सेक्रेटारि 7था गामिनि रायजोफोर इसेबां मोजां बिथांखौ मोजां समाधानजों गेजेरजों लांखांनानै बिथाङा खुनु रावजोंबो दावराव दावसि खालामनाङा केस जेबो होनाङा 7था गामिया बिथांखौ इसेबां रिकुवेस्ट खालामदोंमोन जेबो दावराव दावसिनि गेजेरजों जेबो खालामनांला जे BTR खौ जानायाव नोंथाङा NOC ल' होनांगौ जेबो रावजोंबो हाजिरा गैयालाबासिनो नोंथाङा NOC खौल' होदो जेबो दावराव दावसि रावजोंबो केस होलायनानै 7था गामिनि रायजोआ बिथांखौ इसेबां रिकुवेस्ट खालामनायाव बिथाङा मा गोसोजों दिनै सानै मानसिखौल' केस होखो जुदि बिथाङा बे 7था गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजो राजाखौ जुदि गावखौ दिनै मोनसे निमांसा सावरायनायाव लेंबोनायाव माबा मोनसे गावखौ रायनाय गावखौ माबा मोनसे नुनायमोनब्ला माबा मोनसे जुदि गावनि सायाव भुल मोनदोंबा बे 7था गामिखौ रायजो गावबुरा सेक्रेटारि रायजोखौ केस होमोन बिथाङा जों 7था गामिनि रायजो राजाया हानायाव हाजिर जों थांगौमोन सानैखौल' मानो होखो बिथाङा जों 7था गामिखौ होमोन जों 7था गामिया थांगौमोन बिथांनि जुदि होदोंबा सानैनि थाखाय मानो बिथाङा होखो जों 7था गामिया दाबो राजि दं बिथाङा जुदि 7था गामिखौ केस होनो हायोबा होथों जों 7था गामिनि रायजो राजाया दाबो हाजिर दं बिथांनि केसआव जों थाङो नाथाय बे सानै मानसिखौल' थांखिनानै केस होनायखौ बिथाङा इमिडियेटलि 24 घन्टानि गेजेरावनो बिथाङा उथायफिननांगौ आं बेखौ बिथांनि सायाव रिकुवेस्ट खावलायबाय आरो बिथांमोनाथ' बर' फरायसालियाव जोंनो खुनु लाइजाम हराखै बेबायदि गामि गामि मिटिं खालामनोबो जेबोथ' जोंखौ हराखै जोंखौ नोंथांमोननि गामि बे 7था गामिया थालांबावसिगोन नोंथांमोना केस जाबावनो बेयाव एगेन्स्ट पार्टि होना दंबावो नोंथांमोना थालांबावसिगोन इमिडियेटलि नोंथांमोना मा राहा लायो ओरैबायदि मोनसेनिफ्राय जिथु फैदों बेखौ बे खामानिखौ थाब मावनो नोंसोर 7था गामिजों नोंसोर मा डिसिसन लायो लानायाव जोङो मैयानि गेजेराव जों 7था गामिजों गावबुरा सेक्रेटारि जों कमफर्ट लायनानैसो दिनै बे मिटिंखौ जों लादों जों उइदाउट जोङो बर' फरायसा आफादनिफ्राय जों जेबो लाइजाम मोननाय बेबायदि मिटिं खुंनाय जोंनाव जेबो रेकर्ड गैया आंनि बुंनाय जोङो BTR आव हाबाबाथ' जों बे 7था गामिया गोबां जोङो बिथांनि सायाव जों राहा लागोन मानो होनब्ला जोङो एथ' समनिफ्राय नांबोनानै दै ओंखाम रसा नांनानै हाजार हाजार जोंनि बर' जोहोलावफ्रा थैनानै हाजार हाजार जोंनि बर' फिसाफोरा जोंनि जिनाहारि खालामजानानै नाङै नांबोनानै जों मुथासे माबा मोनसे लामा आगानसे लामा गाखोनायाव जोंनि बर'नि मानसियानो जोंनि बर'नि जुदि बेखौ लुबैयाखैबा बिथांनि सायावथ' जोङो गोबां राहा लानांगौ जोंहा लामा दङ आयेननि राहाजों जों लानानै बिथांखौ जेरैखि जायाबाबो जों माबा मोनसे जोंबो खालामफिनगोन जों 7था गामिया साफ्रोमबो जों 7था गामिनि गावबुरा सेक्रेटारिया हाजिर दं बिथांखौथ' जों मोजां होननानै गामिनि गथ' गामिनि मोजां सासे अनुस्थानखौ जों मावगोन होननानै गामिनि जायगानि गथ' हिसाबै बिथांखौ जों देग्लायनि पन्सायतआव
जोङो बिथांखौनो प्रेसिडेन्ट बयबो रायजो राजाया भट होनानै बिथांखौनो प्रेसिडेन्ट खालामदोंमोन मोजां होननानै नाथाय दिनै बिथांनि बे मोजां लामाखौ जोङो साननानै बिथांखौ थिखोनायाव बिथाङा दि जोंनि बे 7टा गामिनिफ्राय देरहानानै पन्सायत प्रेसिडेन्ट जाखांनानै बे 7टा गामिखौ दिनैबो बे 7टा गामिनि रायजो राजाखौ हादोर सारख'नानै गालांबाय दहायनि जों जि सावराय मेलखौ जों लादोंमोन डिसिसन लादोंमोन बे डिसिसनखौ बिथाङा फेल खालामबाय होमबा बिथांनि सायाव जोंहा माबा मोनसे 7टा गामिया राहा लानांगौ जोंहा दा बिथांखौ जों रायजोआनो जोङो पन्सायत बिथांखौनो जों राजा खालामदोंबा बिथाङाबो जोंखौ जेनेगा खालामदोंबा जोंबो राहानि लामा थांनानै बिथांखौ जों पन्सायतनिफ्राय एसेबो खालामनो जोङो नाजानांगोन जों बेखौसो जों लुबैदों आरो बेनि सायाव जोङो बहुत दुखु मोनदों बे बाथ्राखौ खोनानानै आरो जोङो दा बेखौनो बुंनो सानदों जों थाराइबारि हिसाबैथ' जोङो बिटिआरआव थाया होनना बुङाखै आरो जों गासैबो दा बेखौनो लानानै जों गामिया दुखु मोनना दं आरो बिथां पन्सायत प्रेसिडेन्टनि सायाव बेखौनो दुखु मोनना दं आरो दा बे खेथ्रआवथ' आं बेखौनो बुंनो सानो बिथाङाथ' बेफोरबायदि खोनानाय रावखौ लानानै बेफोरबायदि केस होनाया मोजां जायाखै दा बेखौ जाबायदि दहाय मिडियानि गेजेरजों जों खोनादों बे बाथ्रायाथ' बेना खोनानायसो प्रुफथ' गैया आरो बेफोरबायदि खोथाखौ लानानै बियो बेफोरबायदि बुंनाङामोन आरो दा बिनि माखासे एक्टिभिटिसफ्रा जोंनि बर' समाजनि एसे बेरेखा नुदों आरो जों जि बर'फ्रा जि हास्थायदों जि लुबैदों बिनि सायाव बियो जोंजों इन्ट्रेस्टसो खालामनांगौ नाथाय दिनैनि थारिखआव बियो इन्ट्रेस्ट गैयै बायदि खालामदों आरो बेखौथ' जेनेबा गावनाव सोंनाय बायदियै जों गामि जानानैबो सोंदों दा बेयाव जोङो सोंनायाव बिथाङा लाङाखै आरो जोंनि गामिनिफ्रायबोथ' जों हरनाय जायाखै खिन्थु बियो नैबेखौल' बुंदों जे आङो बिटिआरखौ नाङा होनाखै खिन्थु पन्सायतआ मा जागोन बेखौल'सो सोंदों आङो होनना बुंदोंमोन नाथाय बेयावनो माखासे खोथा हाबसोना दङ नैबेखौनो माखासे बेले बेजे लाबोनाय जाखायो नालाय दा बिनि थाखायनो हियारिं फैदों होनना जों खोनानो मोनदों राहाया बेनो जोङो आयेन बायदियै जोङो संबिधान बायदियै खारगोन जोंबो बेनो आरो दा फोथायनाया बेनो जादों बिदि बेनि गेजेरावनो दा हियारिं फैनो गोनां जादों बिनि माखासे पिटिसन सिस्टेम होनायावनोथ' दा हियारिं फैनो गोनां जादों बेखायनो जों एसे फोथायनो गोब्राब जादों दा जों बेखौ एसे गाज्रि खामानि मावनाय बायदि नुदों आरो दा नैबेनो फोरमायदों दहाय 7टा गामिजों जे सावरायलायदोंमोन बियो 7टा गामिनि सावरायनायनि गेजेराव बियो जिबायदि खोथा होदोंमोन दिनै बियो उनाव दा खोथाखौ सोलायनाय नुबाय जोङो दा बेनि गेजेरजोंनो नुयो बेखौ जे बियो जे सासे असैथो मानसि बायदिसो नुदों आरो जों दा जोंनि गासै 7टा गामिखौनो बियो थगायगासिनो दं बेबायदि नुयो आरो दहायनि बिनि मिडियायाव बुंनाय बायदिब्ला